हाय लोगोफोर जोङो दिनै गामियाव मोनसे हाबा दं जों बेयाव थांनो नागिरदों हाबायाव सासे लोगोबो दङ खाथियाव जों हाबायाव थांनो नागिरदों आरो रेडि हामाम जानानै थांनोसै हाय औ जों नायलांबाय थादो जों थांगासिनो नैबे लामा थाबायलांगासिनो जों पात्तायानो गैयाना जोंहा दासो सिखारना फैदोंबायब्रा जोंबो हाबायाव मालाय रेडि जोबथार जोङो थांगासिनो दङ दायो मोनथ'वाखै मोनहां जाबाय खाथि जाबाय नै गारि नुहुरहांबायना नोंथांमोना दिनै नुगोन बिरादनो माबायदि जायो फाइनालि जों सफैमारबाय हाबायाव जायखि बिलि बयखौबो खांग्राबि बयखौबो अनग्राबि बोलोग्रा इसोरबि बयखौबो दाग्राबि बयखौबो खांग्राबि बयखौबो अनग्राबि बोलोग्रा इसोरबि होसोनानै हान्थु स्र' खरायदों आखाइ खबजबनानै खुलुमदों बै दाग्रा इसोरखौनो बै दाग्रा इसोरखौनो गासैनो गोसोजों गासैनो बोलोजों गासैनो जिउजों इसोरखौ खुलुमदों होसोनानै हान्थु स्र' खरायदों आखाइ खबजबनानै खुलुमदों बै दाग्रा इसोरखौनो बै दाग्रा इसोरखौनो बे फिसा फिसा इउटिउबारखौ डाउन खालामग्रो ना 100 साबसक्राइबार खालाम आरो फिसाना 30 ल' आंनो खाथियाव आंनो औ आंनो फैगासिनो
Gue siapa jangan kita.
lagen semnai gaya Hidup lagen semnai gaya
गुसुङै आर'ज खालामनि गोथार थांखु इसोर आफा जोंनि मुंखौ गिदिरथार हामबाय हाबा न'खरनिफ्राय प्रभु नोङो जोंखौ मोजाङै दैदेनबोनानै जिउ गुसुं लामाब्लाबो नोंखौ खुलुमग्रा बे गोथार गिर्जानाव लांगोना मोखांसिम जोंखौ मोजाङैनो दैदेनबोगौ आफा रंजा बाजानो प्रभु दिनैनि बे हाबानि सानावहाय प्रभु नोंखौ बाख्नायनायजों लोगोसे खुलुमनायजों लोगोसे प्रभु नोंनि गासै अननायनि थाखाय जों नोंखौ हामबाय होयो दाना जों बे गोथार गिर्जा न' सिङाव हाबसिगोन आरो बे गोथार जुलिनि गासै खामानिखौ जों मावफुंसिगोन बेनिखायनो खावलायदों गथायदों प्रभु नोंनि गोथार आरो बासायग्रा नासरतनि प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बिबाय आमेन